दे एबार अख्रां सायाव बेरदाव होखा ओइ अखे बेरखो लागा फुलजारि हेपि दिवाली गाइस लोगोफोर हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बय खबर हरबाय नै दिवाली फुजानि नामै नै आलारि बाथि लगायनोसै ओमफ्राय बमा गावनोसैलाय फुजानि नामै दिवाली फुजा काली फुजाबो होनो आरो बेनो काली फुजा बेनो दिवाली मा होनबा गाइस लोगोफोर बे आलारि बाथि लगायनो र' गाइस लोगोफोर दा खोमसि नुहुरथ'दोंलै नोंथांमोना दा आलारि बाथि लगायग्रोना लानाङो ओमफ्राय बेयाव दान्दा होनाय दङ बेयाव होनोसै नै दा गाइस लोगोफोर नै आलारि बाथिखौ बहायनोसै दान्दाया थावा सोलिनाया Lu orang mulai guys. Ini dah, dah bunga dah buai je. Dah guys लोगोफोर आलारि बाथि सावखांनानै आइ बिमा कालिखौ गाबज्रि खननानै मोजाङै खुलुमबाय आरो मोजाङै बोर बिबाय दा कालिनि नामाव माने बमा गावनोसै आरो बमाया बारा लाबोखायाखै आङो बिदिनो फाकेर मोननै लाबोदों आरो ओमफ्राय फुलजारि लाबोदों ओमफ्राय थालिर बमा लाबोदों आरो बमाया माबासो राइन' बमा आरो दा नैबे आलारि बाथि मोनसेखौ माने बमा गावनो सावबाय आरो ओमफ्राय बे गोजौआव मोनबा आलारि बाथि होबाय आरो दा गावनोसै बमाखौ लागा दावलनोसै Oi! Riro, karle. Danger berkadang mata. Rhino, maku guna rhino. Oi, lagau. Double interest. Gozok apa dong? Lagau, rau, nasi. Pakai sih bumnya jebai, mana mistik thang dengar dua pasau kau ni ane. Karun sih pakai tu hei, atur ni kau bukan doh. Gozok kau kan ni doh beko. Wah, danger gaw khaudung माथो मानसिफोरा दा गाइस लोगोफोर फुलजारि सावनोसै नै लागा फुलजारि हेपि दिवाली गाइस लोगोफोर जोब्बाय मा दसेनो बे आलारि बाथि सावनो नागिरदों Yeah. Mana kamera jaga? Ini lah udah menang. Trista ni. Kamera ni dia guys lagi thal bumi ane. KINEMASTER. Terus saya dosta awang boma kena pakai sini bawa. Karun siang. Dah tu ang guys lagi ber. Alar baca gua saukang bay ada boma gua kau kang bay. Ambil dah senang nokor tangnane mabai saudeng. लामायाव थालिर बिफां गायनानै माबायदि सावदों बेखौ एसे एनै देखायनोसै आं सोरनावबा बेरायहैथिंलाबायनोसै आरो दसे मोनानि समाव ओमफ्राय आरो गाबोन समफोरहालागै जोङो बागानाव आदिबासि गामियाव माने काली फुजा नायनो थांगोन आरो बर'फोरबो बिराद थांखायो आरो बेयाव काली फुजा नायनो थांगोन पर्दा गिदिर होखायोलै गाइस लोगोफोर बेयाव बेरायहैगोन आरो गाबोन नङाबा समफोरहालागै दिनैनिफ्रायनो स्टार्ट आरो पर्दा देखायनाया ओमफ्राय दिनै जों थांथ'ला बेरायहैथ'ला आरो ओमफ्राय ओरैनो मोनबा सावबाय आरो काली फुजानि नामाव आरो बोर बिबाय खुलुमखांबायबो बोर बिना लानांगौलै धोन सम्पति होलाङो काली फुजाया नि नामाव सावनांगौ दा सोरनावबा बेरायहैनायखौ नुनो मोनसिगोन आरो नोंथांमोना ओइ बमाफ्रा गावदो बमाफ्रा नैबेसा माबायदि साजायदों नै
बा बिफां फांसेयावनो मोनथाम लागायखादों माथो बा बिराद बरियाथ' दे रनसिं गावनालाय बोरै एथ' ममाया गावद' ए बोरै जागोन हगार नै बम्बा गावनो नागिरदों र' ओंखारबो ओइ लागाव बारा नांफैलासै केला ए अनसुलिया गावनो हागोन जानो ए गारखौ नायाखै आसुमिया बिदिनो खारखायोखोला गावहा होबाय ओमफ्राय खारनाया नै गाइस लोगोफोर बेस्रानाबो नै आलारि बाथिया नै बा साजायदों एसे मोजाङैनो ओमफ्राय ओरैजा बैसाबो सावदों र' ओरैजाबो सावदों नै ओइ ए फुलजारि बमा गावलाय बानायसो थरनैसो ले लाना फै मोजां गाव नै बा बिराद बरिया नै मानसिफ्रा बिराद बरिया साजायजोबदों नुवाखै नै गाइस लोगोफोर हेपि दिवालीनि नामाव नै आरो ओरै ममा मोनसे गोमोरना दं बेना नै मोनसे गोमोरना दं आलारि बाथिजों सावनानै दं तेल लगायना होबाय आरो गंनै गावनायनि मडेल बादावलायना थु ए बमा गावनो नागिरदों गुसुं नायदोंमोन दहाय गोलाव दखानाव सासेया गारखो नागिरदों ओइ लागाव दासो जाखावदों दे होख्लायदो लुइट गावदो ओइ आयु सले गोगोम माथो इयो लागाव गोबावजों बेरखायो बरिया गाव खोनानि सला एसे गोलाव जगमग अल मडेल ओइ गिदिरानो माथो लागाव दासो गोदोनि स्टाइल नुदों मारा होनायखौ गोदोसो होयोमोन दाथ' बारा होबांला दाबो होयो नै आयंला होदों नै गाबायानो माथो नै ए माइ फिथाइयानो गैला नै एसे एनै मोनफा मोननैल'सै आयौ नै गाइस लोगोफोर नै माबा र' हाबसो गोलैलाय गोलावथार एसे खामगार हो एसे खामबानो हगारदो दे एबार अख्रां सायाव बेरदाव होखा ओइ अखे बेरखो माइ बारियावसो गोलैसिगौमोन एसे माबा मारा होनायावसो नै थाव आलारि बाथिया थाव जोब्बाय गोजौनाव जोब्बाय लुजोबना होनांसिगोन र' नांगौसै नामा ओइ नांबाय खारदो जाथ'बायलै गाइस लोगोफोर हेपि दिवालीनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मिथिसार बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो आरो गाइस लोगोफोर आरो नोंथांमोनाबो बमा गावदों जानो हागौ आरो बेफोरबायदिनिफ्राय बांसिन मोजां साजायनो जानो हागौ आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन भिडिअआ बेखिनियावनोसै बाय बाय